Hello Kristoni अनजाग्रा लोगोफोर सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों जे इसोरा नोंथांमोनजों लोगोसे बे गोदान भिडिअनि गेजेरजों मोजां गाज्रि सावरायज्लायनो सम खाबु मौखाखौ होदों बेनि थाखायनो बे सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो गिबियावनो हामबाय होनग्रोयो बेजों लोगोसे नोंथांमोन जेसेबांनाखि दङ आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्स बा आंखौ अनग्रा मोजां मोनग्रा बा जेसेबांनाखि जिसु ख्रिस्टनि बिसाजो बिसाज्लाफोर जेसेबांनाखि दङ साफ्रामखौबो आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रामखौबो गिबियावनो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे फिसा टपिकनि सायाव दिनै आङो बेखौनो दिनै सावरायनो रायज्लायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों बे फिसा टपिकआ बेनो जाहैबाय जे ख्रिस्टियान जानायखाय मा जोङो गावजों गाव अनज्लायनो जोङो गावजों गाव मदद खालामज्लायनो जोङो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो दिनै जोङो नांगौ मानो ख्रिस्टियान जानायखाय अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै बे गावजों गाव अनज्लायनाय गावजों गाव मदद खालामज्लायनाय हेफाजाब खालामज्लायनायखौनो दिनै नोंथांमोनजों फंनैसो सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैबाय अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर नाथाय मानि सायाव आङो सावरायगोन होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोनजों गिबियावनो बेखौनो आङो क्लियार खालामनानै होनो सानग्रोबाय जोंनि गोबांथार फोरबोनि दास आरो दासिफोर दङ ना गोबांथार दिनै मा इसोरनि दासफोर दङ बे दासफोरखौ नोंथांमोना मदद खालामनो नांगौ बेखौसो दिनै आङो आंनि बे गुसुं बा फिसा उन्दै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो दिनै रिक्वेस्ट खालामनो साननाया बेनो माबादिखौ नोंथांमोना दिनै मिथिगौ बयबो इउटिउबनि दुवारै बा ससियेल मिडियानि दुवारै गोबांथार फोरबोनि दासफ्रा ना गोबांथार गस्पेल इउटिउबार्सफ्रा बा गोबांथार पास्टरफ्रा गोबांथार एभान्जेलिस्टफ्रा दिनै इउटिउबनि दुवारै ससियेल मिडियानि दुवारै फोरबोनि बाथ्राखौ दिनै जोंनो खोथा बायगासिनो दङ ना जोंखौ ख्रिस्टियानियाव जिउ खांनायाव जोंखौ मदद खालामगासिनो दङ जोंखौ हेफाजाब खालामगासिनो दङ जोंखौ सहाय होगासिनो दङ बेनिखायनो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो आं दिनै खावलायनो सानदों बै बिथांमोनखौ जोङो मदद होनो नांगौ बेखौसो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायनो सानदों बे बिथांमोना जे गावसिनि समखौ गारनानै ना गावसिनि दाम गोसा बेसेन गोसा समखौ गारनानै टाइमखौ गारनानै जे जोंनो मोजां जोंनो भिडिअ लाबोयो मोजां जोंनो फोरबोनि बाथ्रा खोनासंहोयो गोबांथार ख्रिस्टियान मोजां इउटिउबार्सफोर दिनै नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय दिनै बे बिथांमोनखौहाय जोङो सहाय होनो नांगौ मदद होनो नांगौ दिनै बेखौसो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जोङो माबोरै बिथांमोनखौ मदद होगोन नोंथांमोना सिन्था खालामदोंना एग्जाम्पल हिसाबै जेनेबा आंखौ हमनानै लादो आंबो सासे फिसा फोरबोनि फंफा फंनै लाबोनो हाग्रा सासे इउटिउबार होननानै बुंजायो दायो बर्तमानावहाय आङो बे बिथांमोनखौहाय नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनाया बेनो बे बिथांमोननि थाखाय गोबांथार फोरबोनि बे भिडिअनि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्रा गोथार बाइबेलनिफ्राय मोजां मेसेज लाबोग्राफोर दिनै दंसै बे बिथांमोनखौ दिनै जोङो मा खालामनो नांगौ बिथांमोननि भिडिअफोरखौ दिनै जोङो नायनो नांगौ बिथांमोननि चेनेलखौ जोङो साबस्क्राइब खालामनो नांगौ बिथांमोननि चेनेलफोरखौ जोङो गावजों गाव लोगोजों लोगो जोङो शेयार खालामनानै जों होलायनो नांगौ जेन' बिथांमोना जोंनि लागै भिडिअ लाबोनायाव ना जोंनि लागै गाहाम बाथ्रा लाबोनायाव जेन' गोहो मोनो बोलो मोनो सहाय मोनो आरो जोंनो मोजां साबसिन हामसिन गोथार बाइबेलनिफ्राय गोदान भिडिअ जेन' जोंनो लाबोनानै होफैयो बेखौ जोङो नोजोर होनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै बेखौसो आङो नोंथांमोननिसिम दिनै रिक्वेस्ट खालामनो सानदों नोंथांमोनहा सानदों जानो हागौ बे मोजां गाज्रियालाय गाव साबस्क्राइबार मोननायनिसो बुंदों नामा आं बेखौ साननानै बुङाखै नोंथांमोनहा मिथिगौना गोबांथार फोरबोनि दासफोर दङ दिनै जोंनि मदद मोनैयाव नोंथांमोननि मदद मोनैयाव दिनै मा मोजां ससियेल मिडियानि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों मेसेज लाबोनाया दिनै माब्लाबा उनफिननो हमबाय
डाउन जालांनो हमबाय। मानो? जों मदद खालामनो रोङैयाव बुहुला जोंनि जागोन। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाजो बिसाज्लाफोर, आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आं खावलायदोंसै, आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबारफोर दङ, आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ, आंखौ अनग्रा मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आङो खावलायदों। नोंथांमोना जेरै आंखौबो मदद खालामदों, बेबादिनो बै गोदान गोदान ओंखारनाय ना गस्पेल इउटिउबार्स ना गस्पेल बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोग्रा, मेसेज लाबोग्रा बे बिथांमोनखौ जोङो सहाय खालामनि। माजों? बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों, बिथांमोननि चेनेलखौ लाइक शेयार खालामनायजों जोङो बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनि, बोलो होनि, सक्ति होनि, जेन' बिथांमोना जोंनि थाखाय साबसिन हामसिन मोजां भिडिअ लाबोनो हाबावो आरोखि। आरो जोंनि ख्रिस्ट'नियाव थांना थानायाव जोंहा मुलाम्फा लाब जानायफोरबायदि। बेखौसो आं दिनै नोंथांमोनजों खावलायनो सानदों। नाथाय आंनि थाखाय दे पार्सनेलि खावलायदों बे नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। आङो दिनै गावनि पार्सनेल मुलाम्फानि थाखाय आङो बे भिडिअखौ दिनै लानानै फैयाखै। नाथाय मा जोंनि थाखाय जेन' साबसिन हामसिन जायो ना, बै फोरबोनि दासफ्रा जेन' जौगायो, मोजां मोजां बाथ्राफोर लाबोनो हायो, बेखौसो दिनै आङो खावलायदों। जोङो साबस्क्राइब खालामनि। जोंनि गोबांथार जोंहा दिनै ख्रिस्टियानफोर दङ। आखाइ आखाइयाव जोंहा एन्ड्रइड फन दंसै ना। जोङो गावजों गाव शेयार खालामलायनि, साबस्क्राइब खालामनि, खोनासंनि इसोरनि बाथ्राया मा बुंदों। मानोना बोथोरा इनायनो गोब्राब। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांनि बे खनसे साबस्क्राइब खालामनायानो, नोंथांनि बे खनसे लाइक होनायानो, नोंथांनि बे खनसे भिडिअखौ नायनायानो बे फोरबोनि दासआ गोसोआव दुंगानाय मोनो। फोरबोनि दासफ्रा गोसोआव दुंगानाय मोनो, बोलो मोनो आरो गोसोआव सानो साबसिन हामसिन फोरबोनि गाहाम बाथ्राखौ जोंनि थाखाय लाबोनो। स' बे समाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आङो नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो सानदों। आंबो बे भिडिअनि गेजेरजों आङो फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन इब्रायारि 13 बालाबनि 16 सिरिखौ फरायनानै खोनासंहोनि जिसुनि मुङै मा बुंदों। गाहाम हाबा मावनो आरो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो दाबावगा, मानोना बेफोर बुलिजोंनो इसोरा खुसि जायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांमोना खोनाबायना मा होननानै बुंदों? गाहाम हाबा मावनो आरो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो दाबावगा। बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों। फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों। माब्रै? गाहाम हाबा मावनो। नोंथांनि बे सासे फोरबोनि दासनि, सासे गस्पेल इउटिउबारनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायानो गाहाम हाबा मावनाय, बिथांखौ बोलो होनाय, जे फोरबोनि हाबा मावनायाव थुलुंगाखांहोनाय। स' बेफोरबायदि मावनायाव जोङो मेंनो नाङा, जोङो हेफाजाब होज्लायनो नांगौ। मानोना बेफोरबायदि बुलिजोंनो, बेफोरबायदि मावनायजोंनो बे इसोरा खुसि जायोनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांनि साबस्क्राइब खालामनायजोंनो, नोंथांनि शेयार खालामनायजोंनो सोरबा सासे गस्पेल इउटिउबारखौ मदद खालामनायानो बे इसोरनि थाखाय गिदिर खामानि मावनाय जागोन। मिथिबायना? बे इसोरा खुसि जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो फै जों गाहाम हाबा मावनो जेन' जोङो मेङा, जोङो गावजों गाव सहाय खालामज्लायनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, इसोराबो मा जोंनि सायाव बोर, नोंथांनि सायाव बोर लाबोगोन आरो गस्पेल इउटिउबारफोरनि सायावबो इसोरा बोरखौ लाबोगोन। आरो ख्रिस्टियान हिसाबै जों जे इसोरनियाव गोथाङै थांनानै थानो नांगौ, सानफ्रामबो जोङो बोलो मोनगोन ना? बिथांमोननि भिडिअनि गेजेरजों, बिथांमोननि मेसेजनि गेजेरजों जों इसोरनियाव बोलो मोनगोन, जिउ मोनगोन, सक्ति मोनगोन आरो जोबनो रोङै गोजोन सोरगो रायजोखौबो जोङो मोननो हागोन। बेनिखायनो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि फोरबोनि बिसाजोफोर दं, बिसाज्लाफोर दङ, आङो खावलायदों अननानै जेसेबांनाखि जोंनि गस्पेल इउटिउबार्सफोर, जेसेबांनाखि दङ ससियेल मिडियायाव, इउटिउबाव, साफ्रामखौबो जोङो सहाय खालामनि, मदद खालामज्लायनि, जेन' बिथांमोना उनफिननानै थानायनिफ्राय आवगायबोयो, मोजां मोजां गस्पेल मेसेज जेन' लाबोयो जोंनि थाखाय, आरो जेन' जोङो फोरबोनियाव जोंबो गाहामथारै जौगानो हानायफोरबायदि। स' हामबायसो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो आसा खालामो दिनैनिफ्राय नोंथांमोना जेसेबांनाखि गस्पेल इउटिउबार्सफोर दङ ससियेल मिडियानि गेजेरजों
लाबोग्राफोर जेसेबांनाखि दङ साफ्रामखौबो नोंथांमोना सहाय खालामगोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय।